एडिसि हाफंगो तिब्रामथा आसुकमनि बिसाखाखा तिब्रामथा एडिसि हाफंगो आसुकमनि यागलो बिसाखावै थांखा फियाबा तिब्रासारनि बागै तामो तामो सामंख्लायका ख्लायारखनै गुबुननि थोरों बदल एबा केबिनेट बदल कक्सेल जाबै दंगो अमहाय कक्सेल जामुंनो दिनै बिसाखामावो तिब्रामथा एडिसि हाफंगो आसुगै तामो तामो ख्लायका तामो सामंबुतां रक ख्लाय दङ आबरंति कायसा पोस्टार सनाबै थेलाय दंलायो 26 आश्रम बरेदि YTF नि आदं र तिब्रामथा तामो तामो सामंख्लायका फिरमु लिवै फुनका पोस्टार थेमानि बिसिंतै जों दिनै 26 आश्रम बरेदि कन्स्टिट्युएन्सिनि YTF ब्लक कमिटि दे डिस्ट्रिक्ट कमिटि मिलुयै सिनि तिब्रामथा तिब्रा तिटे देसिओ फाइमानि यागलो सिनि अचिभमेन्ट जों ताम ताम सामंख्लायका सिनि तिब्रासानि बागै बा 19 दफा तिब्रासानि बागै अ सामुं जों दिनै पुरा जों दिनै 26 आश्रम बरेदि YTF रक जत जागा थाङैनो सिनि तिब्रामथा तिटे देसिओ फाइमानि यागलो जों ताम ताम सामंख्लायका आबरकनो जों जत जागानो थेवै दङ जत जागानो फुनुगै दङ गोबांमा बरक गोबांमा कक्सिल जाय सावसिनि तिब्रामथारकनो तिब्रासारक बुदिखा ताम खायखा तिब्रासारक बागै जों आबनो सानामु संगो आबनो फुंनामु संगो ताबुक नायदि तिब्रामथारक सिनि तिब्रासारक बागै ताम खायखा सेराय नरक दुगान हासि जों ताबुमो सुदु दुगान पातो सिमिया जतनि नक नक हाबैनो नक बिसिंगो हाबैनो जों जेरकम क्यालेन्डार खासिमा हायखाय जों आबो हायकेन खासि दङ बिना लगी फाइमानजाक फायखा आश्रामबारि ब्लक कमिटिनि ब्लक प्रेसिडेन्ट मोसां साबिर देबमा ते एग्जिकिउटिभ मेम्बारक ते डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट एरपरे बंनि सेक्रेटारि एरपरे बंनि फाइनान्स सेक्रेटारि जतनो बेबाग तिब्रामथानि सरि YTF नि जत सिनि 26 आश्रम बरेनि जत लिडार्स ते सेंक्रारो दङ जों मो सामनो पिरै दङ हायसे सिनि तिब्रामथारक ताम खायगा सिनि एडिसि हाफं फामिलि यागो हामबाय